खुलुमबाय बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नाय जाथों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ आं जासिबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आं दिनै हाबाफारि लाखानाय बायदि थोंजोङै आर'ज खावलायनाय हाबाफारि बेखौ लानानै फैदों। जों दान्दिसे समनि उनावनो बे हाबाफारिखौ जों फारि फारि जागायलांगोन। बेनिखायनो आं आसा खालामदों नोंथांमोनखौहाय आंजों जोबजासे बाहागो लागोन होननानै। आरो बे समाव आङो खावलायनो लुबैदों जाय बिथांमोना बे भिडिअखौ नायबाय अननानै नोंथांमोना नोंथांनि प्रफाइलाव बा पेजावहाय शेयार खालामनानै होदो जाहाथे बेबायदि मोजां हाबाफारियाव बयबो बाहागो लानो हानाय बायदि आं बेखौ खावलायबाय। अब्ला जों फैदो आर'जनि खावलायनाय हाबाफारिसिम थांनायनि सिगां जोङो दोंसे मेथाइ खोनासंनानै लानि। बिनि उनाव जों फारि फारि थांबाय थागोन। बे समाव नोंथांमोना आं खोनासंहोनो लाबाय। नोंथांमोना हायोब्ला आंनि बे भिडिअखौ शेयार खालामनानै होदो आरो ना। नेटनि एसे उसुबिदा। Good evening, brother. Okay, good evening to you. Thank you so much. लाइभआव फैनायनि थाखाय जों मेथाइ दोंसे खोनासंग्रोनि बेनि उनाव जों फैगोन। अननायनि लैथोनो फोरबो थारैनो दिन्थिबाय नों दिनै गासै रायलायनायखौ खोनादोंना अननानै कमेन्ट खालामदो। साउन्डखौ खोनादोंना खोनायाखै मेथाइ दामनायखौ खोनादोंब्ला अननानै कमेन्ट खालाम। जों आर'जनि खावलायनाय हाबाफारि लादों। बे समाव खावलायदों दान्दिसे समनि उनाव जोङो जागायगोन। बेनि सिगां जों मेथाइ जों खोनासंग्रोनि दोंसे अननानै हायोब्ला नोंथांमोना शेयार खालामनानै होदो। आंनि भइसखौ खोनादोंना खोनायाखै अननानै कमेन्ट खालामदो। बे दामनाय मिउजिकफोरखौ डेभिड वारि गुड इभिनिं आदा अके गुड इभिनिं टु थेंक इउ सो माच। सुखु जायाखैमोन सुबुंफोरनि पापफोरा सुस्रां जायाखैमोन सुबुंफोरनि पापफोरा आच्छा DP हाय दादा Good evening, Canada. Okay, thank you so much. Alpinston Boro. Okay, good evening, brother. Okay, good evening to thank you so much. Teresa, wah, ese mudah solo. Okay, thank you so much. Teresa, Canada. Okay, okay, good evening, ada Canada. Okay, thank you so much. Komen kalamnya tak ada jenis apa?
माखासे बिथांमोना आंनि लाइभआव फैबाय बाहागो लाबाय कमेन्ट खालामबाय साफ्रोमबो बरायदों मेथाइ जोबनायनि उनाव जोङो दिनैनि हाबाफारि फारसे थांगोन आं खावलायखाबाय good evening ada kanado thank you so no hi dada good evening nangisimu good evening sono basam mata thank you so much maupung musahari angha exam dong ada 6 आव आसाम पुलिस नि प्रे खालामना ओके मावफुं ओके दसे उनाव नोंथांमोना रिक्वेस्ट हरनो हागोन दा अननानै होथ'नाङा आं बेखौ खावलायबाय नङाबा थालांगोन ना कमेन्टआ गोलाव जायोबा थालांगोन बिहाजवारि ब्रादार आङोमोन मैया कल खालामनाय ओके आच्छा थैंक यू सो माच नार्सिंनिया ना नार्सिंनि एडमिशन लानायनिया ना आंनि प्रब्लेम्सफोरा थाबैनो सल्भ जाथोंसै अन्नानै आर'जआव लाफादोसो ब्रादार ओके अन्नानै दाहाय मोनसे कमेन्ट खालामबा आं खावलायगोन दानो नङा आच्छा रिनद नार्जारि आदा आंनि बिजनेस बेपार मावनायनि थाखाय बिनानै होगोन इसोरना ओके जागोन थेंक इउ आच्छा सफिराम बर' आं इसोरखौ हामबाय होनो नोंथांनि प्रेयारनि गेजेरजों देहाखौ मोजां मोनबाय जय मासि आमेन ओके जय मासि इसोरा बाख्नाय जादों गासैनिबो थाखाय इसोरनि महिमानि थाखाय जिबिर बसुमतारी हाय आदा ओके हेल' थेंक इउ लाइभआव फैनायनि थाखाय सतका इस्लारि आदा आंनि आदानि थाखाय आर'ज खालाम आदाया ट्रेन गाखोना न'आव फैगासिनो ओके जागोन दा एवरखिदे माने जोंनि न'खरनि थाखाय आर'ज खालामना हो आदा आरो आंनि गाज्रि आखलनिफ्राय गोजानाव थानो हानाय बेनि थाखाय ओके जागोन दे थेंक इउ सामुएल नार्जारि ओके गुड इभिनिं आदा ओके गुड इभिनिं टु थेंक इउ सो माच लाइभआव फैनानै बाहागो लानायनि थाखाय खावलायनाय थाबाय गोजोननाय थाबाय बिहाजवारि ब्रादार आंनोमोन मैया कल खालामनाया ओके गोसोआव फैबाय आं गोसोआव फैबाय आंनो प्रब्लेम्सफोरा थाबैनो सल्भ जानाय बायदि ओके आर'ज खालाम लाफादो ब्रादार ओके थेंक इउ सो माच बिहाजवारि अब्ला बे समाव आङो खावलायनो लुबैदों नोंथांमोना आर'जनि गेदेर बिसय दङब्ला दै थाव लानानै थानो आं खावलायदों नाथाय दानो खावलायनायखौ हरथ'नाङा दसे उनाव आं जेब्ला बुंगोन ना बिनि उनाव नोंथांमोना आंनो आर'जनि खावलायनाय जे हाबाफारि बेयावहाय नोंथांमोना नोंथांमोननि आर'जनि खावलायनायखौ आंनो दैथायहरनो हागोन बे समाव आंनिसिम माखासे आर'जनि रिक्वेस्ट दंफैखायो बेखौ आं खालामग्रोनि बिनि उनाव नोंथांमोननि लाइभआव जे होनाय जे रिक्वेस्ट बेखौ आङो नोंथांमोननियाव थोंजोङै आर'ज खालामगोन बेखौ आं खावलायखानाय थाबाय अन्नानै नोंथांमोना दा आर'जनि खावलायनाय दंब्ला हरथ'नो नाङा अन्नानै आं खावलायदों आरोना नङाबा थालांगोन गोजोन मोनाबिलि दादा नोंनिसिमबो अके थेंक इउ स' माच सानजिका आच्छा दिनार मुसाहारि हाय ब्रादार भेरि गुड जब गड ब्लेस इउ अके थेंक इउ स' माच इसोरा बाख्नाय जाथोंसै अब्ला बे समाव आङो दिनैनि हाबाफारिसिम थांनायनि सिगां मोनसे गुसुं बाइबेल सिरि नोंथांमोननि गेजेरावहाय फरायथिनानै होगोन आरो बिनि बिसयै जों गुसुङै सावरायगोन आरो बिनि उनाव जोङो आर'जनि हाबाफारिखौ जों लागोन बे समाव आं खावलायदों बे समाव आं फरायनो लादों आङो फरायगोन फिलिपियारि 4 बालाबनि 6 सिरि फिलिपियान्स चेप्टार 4 भार्स 6 बेयाव बेबायदि लिरनाय दङ जोङो फरायनि ना ओके र'
ओके र' 1 मिनिट दै आंना एसे प्रब्लेम जादों 6 मिनिट अननानै नेटवर्क दान्दिसे सम आङो बे समाव अब्ला आं बाइबेल सिरि मोनसे फरायनि ना फिलिपियारिनि 4 बालाबनि 10 सिरि बेवहाय जोंखौ बेबायदि बुंदों मुङा मुंसेनिबो थाखै दाजिंगासि नाथाय जेब्लायबो आर'ज खालामनायाव बाखनायनायजों इसोरनो नोंनि नांगौफोरखौ मिथिहो होनना बुंदों बेनि उनाव मोनसे फरायबावनि जोङो साननानै मोनहासयै इसोरनि गोजोननाया नोंसोरनि गोसो आरो जिउखौ ख्रिस्ट' जिसुजों खौसे जानायाव गिनाङा जासे दोनगोन होनना बुंदों बिराद मोजां मोनसे बाइबेल सिरि नङा होमबा मा होननानै बुंदों मुङा मुंसेनिबो थाखाय नोंसोर जिंगा दासे सिन्था खालामनांगौ गैया नाथाय जों सिन्था खालामनांगौ गैया नाथाय जोंहा मा जायो होनना बुंदों जेब्लायबो आर'ज खालामनायाव बाखनायनायजों आर'ज खालामनायाव जोङो बाखनायनायनि गेजेरजों जों आर'ज खालामनांगौ इसोरनो नोंनि नांगौखौ दिनै जों मिथिहोनांगौ होनना बुंदों इसोरा दिनै जोंखौ मिथिगौ अब्लाबो जों इसोरनो दिनै मिथिहोबावनांगौ होनना बुंदों बेनि उनाव 7 सिरियाव जोंखौ मा बुंदों साननानै मोनहासयै इसोरनि गोजोननाया दिनै साननानै मोनहास'आ होनना बुंदों जोंनि नांगौनि बारा जोंनि साननानै जोङो सानस'नो मोनि अननाय इसोरा जोंनि सायाव होयो बोरखौ बियो दिनै जोंनो होयो नोंसोरनि गोसो आरो जिउखौ ख्रिस्ट' जिसुजों खौसे जानायाव जोंनि गोसो आरो जिउखौ प्रभु जिसु ख्रिस्ट'जों खौसे जानायाव गिनाङा जासे बियो जोंखौ दोनो होनना बुङो जेब्ला जों इसोरनाव नांथाबनानै थागोन आर'ज खालामफ्लायगोन जोंहा मुङा मुंसेनि थाखाय जिंगासिनांगौ गैया निदान खैफोद आफोद जियानो फैयाथों मानो नोंनि जिउआव नोंनि जि सिटुएसनानो फैयाथों मानो जों बेखौ फेस खालामनो हागोन आरो दिनै नोंथांमोननि जिबनाव बेबायदि समस्याफ्रा फैदोंबा जों गोसोजों इसोरजों जों नांथाब इसोरनाव जोङो बाखनाय इसोरखौ जों आर'ज खालामो नामा मानोना मुङा मुंसेनिबो थाखाय जोंहा जिंगासिनांगौ गैया जों जेब्ला फोरबो जिसु ख्रिस्ट'जों खौसेयाव नांथाबनानै थागोन अब्लानिया जोङो जोंनि गोसो आरो जिउखौ ख्रिस्ट'जों जों जुदि थायोब्ला जोङो गिनाङा जासे जिउखौ इसोरा दैदेनगोन होनना बुंदों इसोरा बे गुसुं रावनि सायाव थानानै जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामदों जों इसोरनियाव खौसेयै थानो जोंनि जिउजों जोंनि गोसोजों जों इसोरखौ हामबायनो जायनि गेजेरजों जों दिनै जिउआव गोजोननायखौ मोननो हादों एसे मोजां बाथ्रा अब्ला जोङो कमेन्ट फरायनि बिनि उनाव आर'जनि खावलायनाय हाबाफारिखौ आं लागोन अननानै आर'जनि खावलायनायखौ दा हरथ' नाङा आंनाव माखासे दंफैग्रोयो आं बेखौ आर'ज खालामग्रोगोन बेनि उनावसो आं लाइभ कमेन्टनि आर'जखौ खालामगोन बेखौ खावलायखानाय थाबाय थेंक इउ Dinar Musahari, hi brother, very good job. God bless you. Okay, thank you so much. Isra baknay जाथों. Mina Deimari, good evening ada. Okay, नोंनिसिमबो good evening. Thank you so much. आंनि लाइभआव बाहागो लानायनि थाखाय. रंजालि हायनारि, good evening ada. Okay, नोंनिसिमबो good evening. Thank you so much. Join जानायनि थाखाय आंनि लाइभआव. आच्छा फैबि नार्जारि, good evening ada. Okay, नोंनिसिमबो good evening. Radon Najari, गोजोन मोनाबिलि आदा अके नोंनिसिमबो गोजोन मोनाबिलि बिरिला मुसाहारि praise the Lord praise the Lord praise the Lord मनिका दैमारि आंनि थाखाय आर'ज खालाम आदा हाथाइ सानानै लोमजादों हराव बारा जाबा हस्पिटालाव थांगोन हौवाफोर मानसिफोरा थैजोब्बाय बिनिखाय अननानै आर'ज खालामना हो आदा अके जागोन थेंक इउ जिलिता बसुमतारी आमाय बाबुनि फरायनायनि थाखाय बिनानै होदो फरायनायाव मोजां जानायनि आरो बोसोन लाग्रा जानायनि अके जागोन मामाय थेंक इउ स' माच लाइभआव बाहागो लानायनि थाखाय अब्ला आं बे समाव आर'ज खालामग्रोनो लुबैबाय आंनिसिम माखासे आर'जनि खावलायनाय हाबाफारिबो दं रिकुवेस्ट दंफैयो बेखौ आङो फरायग्रोनो सानदों अननानै आं बे समाव खावलायनो लुबैदों नोंथांमोननिफ्राय आर'ज खावलायनाय दंब्ला दसे उनावसो आं खननो खावलायबाय गिबियाव आंनिसिम फैखानाय आर'जनि खावलायनायखौ आं बे समाव खालामनो लुबैदों बेयाव मालति बसुमतारिया लिरनानै हरदों आंनि न'खरनि थाखाय आर'ज खावलायो आरो बिसा सानैनि फरायनायनि थाखाय आरो इसोरखौ गिग्रा आरो मानिग्रा जानो हानायनि थाखाय आर'ज खावलायबाय ब्रादार अके थेंक इउ स' माच आं दा खेबसेनो आर'ज खालामसिगोन
निका नार्जारि गुड इभिनिं फंबाय अके गुड इभिनिं टु नोंनिसिमबो थेंक इउ सो माच आंनि लाइफआव बाहागो लानायनि थाखाय राजिब बसुमतारिया बेबायदि लिरदों आंनि फिसानि फरायनायनि थाखाय आर'ज लाफादो आरो आंनि बोराया बेटारि गारि सालायो येस बेनि थाखाय आर'ज लाफादो आरो आंनि न'खरखौबो खांलांनायाव इसोरा आंनो फिसा जबखौ इसोरा मोजां लामा दिन्थिनानै बेनिखायनो इसोरनियाव बिसनानै होयो अके जागोन थेंक इउ सो माच राजिब बसुमता बेनि उनाव जों मोनबावदों डायमन्ड बसुमतारी आंनि गथ' आलेक्स बसुमतारीनि थाखाय प्रेयार खालामनानै होदो अपारेशन खालामनो गोनां जादों जेन' इसोरा मिराकोल खालामनो बिनानै होदो ब्रादार प्लिज अके मानि अपारेशन लिरना हरासै अब्लाबो आं आर'ज खालामनो बे समावहाय मिराकोल आलेक्स बसुमतारीनि थाखाय बे समाव जों आर'ज खालामनो हालेलुया गोथांखौ इसोरा फोरों आफाखौ दानि बे समाव हामबाय होनदों बे मोजां समखौ जोंनो होबाय दानि बे समाव गथायदों फोरबो आफा जे आलेक्स बसुमतारी बे दिनैहाय समस्यायाव गोग्लैनानै दं भुगिनांनानै बे दिनै अपारेशन खालामनो गोनां जानानै फैदों फोरबो आफा बेनिखायनो बिनि जिबनाव थानानै नों बेखौ हेफाजाब खालामदो बिनि आत्मायाव थानानै नोङो दैदेनदो बिनि जिबनखौ जों नोंनि आथिङाव गथायदों बिनि देहा सोलेरखौ जों नोंनि आथिङाव गथायदों फोरबो आफा जाय बेमारखौ लानानै बिदिनो अपारेशन खालामनो गोनां फोरबो आफा बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो बिनि गासै देहा सोलेर नोंनि आत्माजों नोङो सुफुंदो स्पर्श खालामदो फोरबो आफा नोंनि पबित्र आत्मानि गोहोजों बिनि जिउआव नों स्पर्श खालामदो फोरबो आफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि सैनांनाय देहानि अंगआव नोङो टाच खालामदो फोरबो आफा बिनि गासै सैनांनायखौ जों नोंनि आथिङाव गथायदों फोरबो आफा बिनि गासै बेमारखौ नों फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव दानो गोजान खालामदो फोरबो आफा नोंनि आत्माजों बेखौ नों अनखांदो नोंनि गोथार जिउजों बिनि जिउखौ नोङो बोखांनो बिनि सैनांनाय जे बेरामफोर गासैखौबो नों फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव नों दानो गोजान खालामदो फोरबो आफा नोंनि गेदेर महिमा बेनि गेजेराव नुजाहोदो फोरबो आफा हामबायनो बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज सास्रा बासारा खृष्ट प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच आदसा आरोबाव फैबावदों रतन दैमारि सार आंनि थाखायबो अननानै आर'ज खालाम खर' मेगन आरो जगम आलौनाय मुं प्रणति दैमारि अके प्रणति दैमानि थाखाय जों आर'ज खालामनि खर' मेगन आरो आलौनाय जाबाय थायो आरोना खाफाल जायखिजाया जि सैनांनाया थारमाने इसोरा मिथिगौ आरोना जों बे समाव आर'ज खालामनि प्रणति दैमारिनि थाखाय हालेलुया गोथांखौ इसोराफा दानि बे समाव नोंखौ हामबाय बावदों फोरबो आफा जि प्रणति दैमारि बे दिनै खर'नि मेगननि सैनांनायजों भुगिनांनानै दं फोरबो आफा बे जियानो जि बेरामजों बे भुगिनांनानै थायाथों मानो फोरबो आफा नोंनि आत्माजों बिनि जिउआव नों स्पर्श खालामदों फोरबो आफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि सैनांदै देहानि अंगफोराव नोङो टाच खालामदों फोरबो आफा हामबायनो बे समाव जोंनि आर'जखौ खोनासंबाय फोरबो आफा जों फोथायदों जों नोंनियाव गथायदों फोरबो आफा गासै आसाया जों नोंनियावसो गासै बरसेयाबो नोंनियावसो फोरबो आफा नोंनि गेदेर अननायनि दारै नोंनि गेदेर महिमा जों नुजानो लुबैयो फोरबो आफा बेनिखायनो जों फोथायदों जे प्रणति बिथांनि जिबनाव बिथांनि सोलेरनि जाय अंग बियो सैनांनानै थायाथों मानो बिनि गासै सानाय सुनाय सैनांनायखौ फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव नोङो दानो गोजान खालामदों फोरबो बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंदों फोरबो आफा बिनि देहायाव नोंनि गोथार जिउखौ नों स्पर्श खालामदों नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि गासै सैनांनाय अंगफोराव नों बिलिरदो आरो सोखाजानायखौ होदो फोरबो आफा हामबायनो बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज सास्रा बासारा खृष्ट प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच आदसा दंबावो राजिब बसुमतारी आंनि फिसायनि फरायनायनि थाखाय अके लाबाय अनजिता नार्जारि सिगांसिनथाराव आफा इसोरखौ हामबाय होनो आंनि मोनसे खावलायनाय आदा आंनाबो सानाय सुनाय थाखाय आरो खर' गिदिंनाय गेस्ट्रिक दुरबलनि थाखाय जेब्लायबो आर'जआव गथायफानो थाखाय खावलायनाय थाबाय ना रिया नार्जारि अके रिया नार्जारिनि थाखाय आर'ज खालामनि सानाय सुनाय सैनांनाय नङा होमबा जाय बेरामजों बियो भुगिनांनानै थायाथों मानो इसोरा बेखौ बोर होगोन आरो इसोरा गावनि गेदेर महिमा दिन्थिथोंसै ना मा नाममोन रिया नार्जारिनि थाखाय जों आर'ज खालामनि
हालिले गोथांखौ सिराफादानो बे समाव गथायदों जाय सिस्टार रिया नार्जारि बिदिनि देहानि सैनांनायजों भुगिनांदों खर'नि सानाय सुनाय गासै देहानि सैनांनायफोरखौ जों नोंनि आथिं गुदियाव लाबोदों फोरबो आफा नों नाजावदो नोंनि गेदेर अननायजों बेनि देहाफोरखौ नोङो सुफुंनानै स्पर्श खालामदो फोरबो आफा नोंनि गोथार आत्माजों बेनि देहाफोराव नों स्पर्श खालामदो फोरबो आफा बेनि गासै सैनांनाय सानाय सुनायखौ फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव जों दानो खारनो थाखाय हुकुम होदों फोरबो आफा नों बेखौ नाजावदो आरो जिउनि गोजोननाय मोदोमनि सोखा जानायखौ बेनो होदो फोरबो आफा जाय खर' सानाय जाय गेस्ट्रिक जाय लोरबां जाय देहायाव बेनि अंग जाय देहायाव जि गोनांथि गासैखौबो नोंनि आशीर्बादजों नों सुफुंदों नोंनि गोथार आत्माजों बेनि जिउआव नों स्पर्श खालामदो फोरबो आफा संसाराव मोजां देहा लानानै नोंखौ दाव दाव खालामनो हानाय बायदि बिथांनि जिबनाव थानानै हेफाजाब खालामदो आरो दैदेनदो फोरबो बेनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो बेनि जिबनाव नोङो खोथा बुंदो फोरबो आफा नोंनि गोथार आत्माखौ नों स्पर्श खालामदो फोरबो आफा हामबायनि बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सास्ल' बाथ्रा खृष्टफोर जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ स' माच आच्छा बे समाव आरजनि खावलायनायाव बुंबावदों रश्मि बसुमतारी आंनि थाखाय आरज खालाम आदा आं लोमजागासिनो मोजां फैयाखै अके आं दा खेबसेनो आरज खालामसिगोन दै जोंहा समा थांगासिनो दं नालाय ना आङो नै एबार कमेन्टनि आरजखौ आं खालामसिगोन दसे उनावहाय आच्छा करण कुमार ब्रह्म ओमफ्राय आदा हौवाफोरखौ एसेसो फोरमायनो हायो नामा आखल गोनांफोरखौ मोनफ्लांनांगौबा अके हागोन अब्ला जोङो माखासे दंबावोमोन आं माखासे कमेन्ट खालामबाय अननानै नोंथांमोना कमेन्टखौ फरायासै मेसेजखौ फरायासै साननानै लानो नाङा आङो फरायो आंनि पार्सनेल आरजआवबा नोंथांमोननि थाखाय गोसोखाङो अब्ला बे समाव आङो कमेन्टनि माखासे फरायनो सानदों आङो मेसेन्जाराव माखासे दङ बेखौ आं फरायग्रोनि बिनि उनाव नोंथांमोननि कमेन्टनि आङो रिप्लाइ खालामगोन कमेन्टनि आरजनि खावलायनायखौ आं लागोन अननानै आरजनि खावलायनायखौ नोंथांमोना दा हरथ' नाङा आलाय सिलाय जागोन ना नङाबा दा दुखु मोनगोन नोंसोरो फरायजायाखैब्ला होननानै ना जोंहा सासे बिनानाव हरदों दादा आंनि बेमारनि थाखाय आरजआव लाफाबावदो जि ट्रिटमेन्ट लादों बेजोंनो सोखाजानाय मोननाय बादि आरो न'खरा सान्थि जायो जेन बेबि मुसाहारि बिनानावनि थाखाय जों आरज खालामनि जि बेरामाव बे भुगिनांनानै थाया मानो फोरबोआ बेखौ अनफ्लायगोन नेफ्लायथोंसै ना आरज खालामनि हालिले गोथांखौ सिराफादानो बे समाव गथायदों जि सिस्टार बेबि मुसाहारि फोरबोफा बिदिनि देहानि गोब्राब बेमाराव बियो सैनांदों फोरबोफा आरो जि ट्रिटमेन्ट लादों फोरबोफा बेजोंनो बियो सोखा जानो हानाय बायदि नोंनि बोरखौ नोंनि आत्माखौ नों स्पर्श खालामदों फोरबोफा बेनि गासै जिबनाव बेनि गासै देहायाव नोंनि गोथार आत्माजों नोङो सुफुंदो फोरबोफा बेनि सोखा जानायखौ होदो फोरबोफा जाय मुलिखौ दिनै बे डक्टरा ट्रिटमेन्ट खालामनायनि गेजेरजों होबाय बे मुलिजोंनो बियो सोखा जानो हागोन फोरबोफा जिउआव बियो गोजोननायखौ मोनगोन नोंनि रंजानायखौ मोनगोन फोरबोफा बिथांजों नों थानानै हेफाजाब खालामदो बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो फोरबोफा बेनि देहायाव नोङो खोथा बुंदो नोंनि गोथार जिउजों बेनि गासै सैनांनाय देहानि अंगफोराव थानानै नोङो बेखौ सोखा जाहोदो फोरबोफा बिनि जिबनाव जि नोंनि सायाव फोथायनाय दं बे फोथायनायखौ नों जाफुंहोदो आरो बिनि जि आसा मिजिंफोर गासैयावबो थानानै बेखौ दैदेनदो फोरबोफा गोजोननाय न'खर रंजानाय न'खर खुंलांनो हानाय बायदि बिथांजों आरो बिथांनि न'खरनि साफ्रोमजोंबो नों थादो फोरबोफा बिसोरनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो फोरबोफा बिसोरो अनलायनाय न'खर जानो हागोन गोजोननाय न'खर जानो हानाय बायदि फोरबोफा बिसेसके बे समाव गथायबाय जाय समस्या जाय बेमारजों दिनै बे बिनानाव भुगिनांनानै दं बिनि गासै सैनायखौ नों फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव दानो गोजान खालामदो फोरबोफा नोंनि आत्माजों बिनि जिबनाव नों स्पर्श खालामदो हामबायनायजों बे गुसुं आरज सास्ल' बाथ्रा खृष्टफोर जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ स' माच बेनिफ्राय जोंहा मोनसे आरजनि खावलायनाय दंबावो बिनि उनाव आं नोंथांमोननि आरजनि खावलायनाय फारसे आं थांसिगोन आच्छा आदा अननानै प्रे खालामना होदो एप्रिल 6 थारिखआव गुवाहाटीयाव आसाम पुलिसनि आच्छा निकलास बसुमतारिनि थाखाय आरज खालामो 6 थारिखआवहाय एप्रिलनि एग्जाम होगोन ना निकलास बसुमतारिनि थाखाय आरज खालामनि 6 थारिखआव एप्रिलनि बे आसाम पुलिसनि जि एग्जाम होगोन
बेयाव मोजाङै लिरनो हानाय बायदि आरोना मोजां देहा मोननाय बायदि हालेलुया गोथां खुसिरा बादान बे समाव नुगा हामबाय होनदों जे फंबाय निकलास बसुमतारी बे दिनै फैबाय थानाय एप्रिल दाननि 6 थारिखआव जे आसाम पुलिसनि एग्जाम लिरगोन फोरबो आफा बेनिखायनो बेनि जिउआव थानानै हेफाजाब खालामदों बेनि गोसोआव लाखिनो हानाय गोहोफोरखौ होदो गोसोखांनो हानाय गोहोफोरखौ बिनि सायाव नों थानानै थानो होदो फोरबो आफा नोंनि आत्माजों बेनि जिबनाव नों स्पर्श खालामदो फोरबो आफा मोजाङै लिरनो हागोन जों फोथायदों फोरबो आफा बे दिनै नोंखौ फोथायग्रा गिग्रा जानायखाय नोंनियाव आसा खालामदों नोंनियाव बरसा खालामदों बेनि आसाखौ बेनि बरसाखौ नों जाफुंहोदो आरो सुफुंदो फोरबो आफा जिउआव जि थांखि लादों गासैखौबो नोंनि इच्छा बायदि बियो बाहायनो हानाय बायदि नोंनि गौरबनि अर्थे बियो गावखौ बाहायनो हानाय बायदि नोंनि हामजानाय खामानि बियो मावनो हानाय बायदि बिथांजोंनो थानाय हेफाजाब खालामदो फोरबो आफा बियो मोजाङै लिरनो हागोन बियो मोजाङै उथ्रिनो हागोन फैबाय थानाय समाव नोंखौनो सायख' होनो हागोन जों फोथायदों हामबायनो जों बे गुसुं आरज सास्ल बासार ख्रिस्ट जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच बे आंनि मेसेज फैनाय लास्ट आरज खावलायनाय जागोन बिनि उनाव आं नोंथांमोननि आरजनि खावलायनायखौ लासिगोन थेंक इउ आंनि बाबा फादार हेमसन दैमारि 1 इयारनि सिगां आंहा आथिं आखाइ थैनाय बेरामजों भुगिना दङ अन्नानै आरजआव लाफागोन आरो जिसुनि मुङै सोखाजाबाय होननानै आसा खालामबाय आमेन अके आमेन नेटवर्कनि बहुद प्रब्लेम सार हायोब्ला थाथारनांगोन होननानै थाथारगोन होनना बुंदों आङो अनलाइनाव थानो होदोंमोन अन्नानै दं नामा बे हेमसननि सोरबा दं नामा न'नि मानसिफोर आं अब्ला लिरनानै हरदोंमोन थायाब्लाबो जेबो नङा दै आरो थाव मोनसे जायगायाव दोननानै आं अब्ला बे समाव आरज खालामनाय बेनि उनाव आङो नोंथांमोननि आरज खावलायनायनि रिप्लाइखौ आं होसिगोन आरोना आं लाइभआव थाफानो खावलायदोंमोन नाथाय बिसोरनाव नेटवर्कनि इसुनि थाखाय थानो हाया होनना बुंदों बेनिखायनो आङो दै आरो थाव दाबसे जायगायाव दोन आं आरज खालामगोन होननानै बुंदोंमोन आरो अब्ला बे समाव जों आरज खालामनि हेमसन दैमारि नोंथांमोनाबो गोसोजों आरज खालाम इसोरजों बिनो सोखा जानायखौ थाबैनो होनाय बायदि ना हालेलुया गोथां खुसिरा बादान बे समाव नोंखौ हामबाय होनबावदों फोरबो आफा बे मोजां समखौ जों नोंनो दिनै जोंनि थाखाय नोङो बाहायबाय बेनि थाखाय नोंखौनो हामबाय होनदों बे समाव गथायदों जि हेमसन दैमारि बे बोसोरनि सिगांनिफ्रायनो दिनै प्रेसारनि गेजेरजों बेनि थै रोदाफोरनि खारनायनि गैयैनि जाहोनाव बे बोसोरनिफ्राय बियो दिनै बिसिनायाव गोग्लैसोनानै दं फोरबो आफा बेनि देहायाव नांगौ जानाय गासैखौबो नों आफाया मिथिगौ बेनिखायनो जों बेनि देहाखौ बेनि जिबनखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबो आफा बेनि आत्मायाव बेनि देहा सोलेराव नोंनि गोथार जिउजों नों स्पर्श खालामदों नोंनि गोथार जिउनि बोलोजों बेनि जिबनाव नोङो टाच खालामदों फोरबो आफा नोंनि गोथार आत्माखौ बेनि जिबनाव नों थानो होदों फोरबो आफा नोंनि अननायखौ होनानै बेखौ नों सोखादों फोरबो आफा नोंनियाव जि आसा फोथायनाय आरो बरसा लाबोदों फोरबो आफा बे फोथायनाया जाफुंगोन जों फोथायदों फोरबो आफा दानो बे समाव गथायदों जे हेमसननि थाखाय दै आरो थाव दोनबाय फोरबो आफा बे दै आरो थावा जोंनि नुनायाव गोथार नङा फोरबो आफा बेनिखायनो जों नोंनि आथिं गुदियाव लाबोदों बेखौ नोङो नाजावदो आरो बेखौ नों गोथार खालाम नोंनि गोथार जिउजों बे दै आरो थाव नोङो सुफुंदो आरो स्पर्श खालाम नोंनि गोथार आत्माजों बे दै आरो थाव नों सुफुंदो फोरबो आफा आरो नोंनि गोथार आगदा आखाइजों बे दै आरो थाव नों स्पर्श खालामदो फोरबो आफा आरो बेनि गासै सैनांनाय देहायाव नोंनि आत्माजों नों सुफुंदो नोंनि गोथार जिउजों बेनि देहायाव नोङो खामानि मावदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बेनि सैनांनाय देहानि अंगफोराव नोङो टाच खालामदो आरो बेनो थाबैनो सिखांनो हानाय थाबायनो हानाय गोहोखौ होदो फोरबो आफा बे स्ट्रं जागोन बे थाबैनो थाबायनो हागोन नोंनि अननायनि गेजेरजों नोंनि बोरनि गेजेरजों नोंनि आशीर्बादनि गेजेरजों जों फोथायदों हामबायनो बे समाव जोंनि आरज नों खोनासंबाय आरो बेनि जिउआव नों गोजोननायखौ लाबोगोन सोखा जानायखौ लाबोगोन थाबैनो बे नोंनि सायख' होनो हागोन जों फोथायदों हामबायनो जों बे गुसुं आरज सास्ल बासार ख्रिस्ट जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ स' माच थेंक इउ अब्ला आं नोंथांमोननि कमेन्टनि रिप्लाइखौ खालामनोसै ना आरजखौ बां खालामनोसै
आदसा निका नार्जारि गुड इभिनिं फंबाय अके गुड इभिनिं टु निर्जाना दैमारि गुड इभिनिं फंबाय इसोरा बाख्नाय जाथों आमेन अके आमेन थेंक इउ सो माच बि हाजोआरि ब्रादार आंनो मैया कल खालामनाया अननानै आंनि प्रब्लेमफोरा थाबैनो सल्भ जाथों जै ब्रादार आर'जआव लाफादो येस र' मा नाममोन बिउटि बे समाव आर'ज खालामनि जे प्रब्लेम जे समस्यायाव गोग्लैनाय दं बिनानाव बिउटिनि थाखाय हालेलुया गोथां आरो गोथारखौ इसोराफा नों आफा गोथार बे समाव हामबाय होनबावदों जे बिनानाव बिउटिफोर बापा बिदिनो गावनि संसाराव थांनानै थानायनि थाखाय जि राहा लामा नागिरदों आरो बेनि थाखाय जि जायगायाव बे एडमिसन जादों जाय समस्यायाव बियो प्रब्लेमाव गोग्लैदोंफोर बापा बेनि गासै समस्या प्रब्लेमफोरखौ जोंनि आथिं गुदियाव गथायदोंफोर बापा थाबैनो बे समस्याफ्रा समाधान जागोनफोर बापा जेराव एडमिसन लानो गोसो बेयाव बियो लाफिननो हागोन आरो जाय इनस्टिटिउसनाव दिनैहाय लाबाय नाथाय फरायनो गोसो गैयाफोर बापा बेनि साननाय बायदि नोङो जाफुंहोदोफोर बापा बेनि लुबैनाय बायदि नों सुफुंदोंफोर बापा देरनानै बे नोंनि गौरब महिमा आरो प्रशंसानि थाखाय खामानि मावनो हानाय बायदि नों बिजों थानानै हेफाजाब खालामदोंफोर बापा बेनि गासै समस्या प्रब्लेमफोरखौ जोङो नोंनि आथिं गुदियाव गथायदों नों बेखौ नाजावदों फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव जों बेनि गासै समस्याफोरखौ जोङो खारनो थाखाय बिथोन होदोंफोर बापा हालेलुया गोथां इसोराफा बे समाव नोंखौ हामबायनो बे बिनानावनि जिबनाव थानानै हेफाजाब खालामदो दैदेनदो मोजां गाज्रि सायख'नो हानाय गोहोफोरखौ नों होदो नोंनि अननायनि बेन्दोंआव थाग्रा जानो हानाय बायदि गुरै गोसोखौ होदोफोर बापा हामबायनो जों बे गुसुं आर'ज सास्लाबासो ख्रिस्ट' प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच आदसा बि ब्रह्म दासान्दि जोबोद दुखु दाहायाव गोसोआव साग्लोबना दङ आंनि थाखायबो आर'ज खालामदो आगै साननायफोरा मोगथाङाव जाफुंथोंसै अके आं बिनि थाखाय दा खेबसेनो आर'ज खालामगोन दै रंजालि हायनारि आंनि फिसालानि थाखाय आर'ज खालाम बियो जोबोद रागा गोसा मुङा सानि हायनारि अके जागोन आं दा खेबसेनो आर'ज खालामगोन अननानै जोंहा बारा सम गैला बेनिखायनो आं कमेन्ट फरायगोननि आदसा निसान ब्रह्म गुड इभिनिं आदा आइनि देहानि थाखाय आर'ज खालामदो अके आरो आइया मोदोम सानाय खर' सानाय जागासिनो खामानिफोर मावनायाव गोसो होनो हायाखै देहा मोदोम खर' सानाय जाना दा दुरबल जाना दं बेनि थाखाय आर'ज लाफादो आदा अके नामखौ मोनब्ला मोजां जायो आरोना निसान ब्रह्मनि बिमा आरोना बेनि थाखाय जों आर'ज खालामनि हालेलुया गोथांखौ इसोराफा दानि बे समाव नोंखौ हामबायनो जे निसान ब्रह्म बेनि जि बिमाफोर बापा दिनै मोदोमनि सैनांनायजों भुगिनांनानै बियो दिनै गोग्लैसोनानै दं सैनांनानै दं बेनिखायनो बेनि गासै सैनांनाय देहा जिबनखौ जों नोंनि आथिं गुदियाव लाबोदोंफोर बापा बेखौ नों नाजावदो बेनि गासै सैनांनायफोरखौ फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव खारनो थाखाय जों बिथोन होदोंफोर बापा नोंनि आत्माजों बेनि जिबनाव नों स्पर्श खालामदों नों गोथार जिउजों बेनि देहाफोराव नों स्पर्श खालामदों बेनि आत्मायाव नोङो दिनै खोथा बुंदोंफोर बापा नोंनि गोथार आगदा आखाइजों बेनि सैनांनाय देहानि अंगफोराव नोङो बिलिरदो आरो गासै समस्याफोरनिफ्राय नोङो सोखा जानायखौ लाबोदोंफोर बापा हामबाय नों बे समाव जोंनि आर'जखौ खोनासंबायफोर बापा मानोना नोंनि अननायनि गेजेरजों मानोना नोंखौ फोथायनायनि गेजेरजों जोंनि गासै समस्याफोरा समाधान जायो बेनिखायनो जों नोंनियाव फोथायनानै नोंनि आथिं गुदियाव लाबोदोंफोर बापा बिनि आत्मायाव थानानै खोथा बुंदों आरो बियो थाबैनो गाज्रि आखल आखु हुदाफोरनिफ्राय बियो सोखा जानायखौ मोनगोन हामबायनो जों बे गुसुं आर'ज सास्लाबासो ख्रिस्ट' प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच फंबाय आंनि न'खरनि थाखायबो आर'ज खालाम अके इन्दिरा ब्रह्म थेंक इउ आदसा रंजालि कारजि आंनि फिसाजोनि फरायनायनि थाखाय आर'ज खालामदो इसोरनि बोसोननि सायाव थानो हानायनि आरो बिमा बिफानि बोसोन लाग्रा गथ' जानाय बायदि आरो फरायनायाव एसे दुरबल बेनि थाखायबो बिना होदो आगै अके जागोन थेंक इउ स' माच रंजालि कारजि आंना जोबनाय फारसे आं खेबसेनो आर'ज खालामगोन है आदसा दिपि दादा आंहा गगा आरो लोमजानाय जाबाय थादों
गासैबो बिखाय साख्रि बाय थादों बेनिखायनो अननानै बिनानै होबावदो दादा जिपरा आरो आंनि हासबेन्डनि मोदोम साख्रुब जोबदोङो बेनि थाखायबो बिनानै होदो आरो बेनि खामानि मावनायाव इसोरा अरायबो हेफाजाब होथों बेनिखायनो बिनानै होदो दादा अननानै डिपि जिपरानि थाखाय जों आरज खालामबाय आरो डिपिना हालेलुया गोथांखौ इसोरा फा दाना बे समखौ हामबायदों जे जिपरा बिदिनो गोबाव समनिफ्राय देहानि सैनांनायजों भुगिनांनाय दं फोरबोफा नोंनि आत्माजों नोंनि गोथार जिउजों बेनि देहाखौ नों स्पर्श खालामदो नोंनि गोथार जिउनि गेजेरजों बेनि देहानि सैनांनाय माखाखौ नोङो टाच खालामदो आरो सोखाजानायखौ होदो फोरबोफा जों फोथायदों जोंनि नों गथायदों फोरबोफा दाना बे समाव गथायदों आरो जि बेनि बिसाय जि डिपि फोरबोफा बेबो दिनैहाय जाय खामानियाव नांथाबनानै दं जाय खामानिखौ मावनो थाखाय थिरांजाखौ दं जिउआव मोनसे राहा लामा थांनानै थानायनि गोजोन न'खर दानायनि बेजों लोगोसे थानाय हेफाजाब खालामदो नोंनि अननायखौ नोंनि आशीर्बादनि गेजेरजों जिउखौ खुंलांनो हानाय नों बिसोरजों थानानै हेफाजाब खालामदो फोरबोफा दाना बे समाव गथायदों हामबायनो बे समाव जोंनि आरज खोनासंबाय आरो जोंनो आरजनि फिननायखौ होनायनि थाखाय बे गुसुं आरज सास्र बासेरा खृष्टखौ जिसुनि मुंनि बिबाय आमेननि गेजेरजों थेंक इउ आच्छा बासन्ति बसुमतारी गुड इभिनिं आदा आंनि थाखायबो आरज खालाम आं आरज खालामबा बोलो मोना जायो आदा अके बे समाव आं फोथायदों नों जेब्ला आरज खालामो सैताना नोंनियाव हाबनो थाखाय सानफ्लायो आरोना इसोरनि आत्माया गोजौनिफ्राय फैगोन नाथाय जेब्ला जों आरज खालामगोन नैबे समावहाय जि गाज्रि आत्मा बे गेजेराव हाबसननो लुबैयो जों जेब्ला इसोरनाव नांथाबनानै थागोन नैबे समाव इसोरखौ गाबज्रिगोन इसोरनि गोथार जिउआ नोंनियाव हाबनो नागिरगोन बे समाव बे सैताननि आत्माया हाबनो थाखाय सुबिदा लायो आरोना नाथाय जों जेब्ला फोथायथाबगोन अब्ला बे सैताननि गाज्रि आत्माया गोजान जागोन आरोना बेनिखायनो जों फोथाय आरो आरज खालामबाय था बोलो मोनगोन आं बेनि थाखाय आरज खालामगोन दै दाहाय इस्लारि एमनि बाथि ब्रादार आं आरज खावलायो आंनि न'खरनि थाखाय मानोना जोंहा न'खराव राङारि बिथिङाव गोबां जेंनायाव गोग्लैना दं बेनि थाखाय जाहाथे इसोरा गासैबो जेंनाखौ सुस्रांना होयो आरो होनाय बायदि आरो आंनि फिसाज्लानि थाखायबो जाहाथे मोजाङैनो देरलांनो हायो इसोरनि बोसोननि सिगाङाव थानानै अके जागोन थेंक इउ आङो दा खेबसेनो आरज खालामसिगोन सामुएल नार्जारि आदा आंनि थाखाय आरज खालामना होदो एक्सिडेन्ट जानाय देहाया दाबो जरा सायो जाहाथे इसोरा मोजां देहा होफिनथोंसै आरो गासै प्रब्लेमफोरा सल्भ जाथोंसै अके जागोन आं दा खेबसेनो आरज खालामगोन आंनि बिमानि थाखाय आरज खालामबाव आगै देहाया जोबोर लोरबां अके बि ब्रह्म निसान ब्रह्म मोनसे आरज बाव आदा मिस साफिरा ब्रह्मनि थाखाय आरजआव लाफादो मैया स्कुलनिफ्राय हगार हरनाय जाबाय जाहाथे गोसो होना फरायनो हायो दुस्थ' जाया इसोरा बेखौ मोजां दैदेनलाङो बेनि थाखाय आरज लाफादो अके जागोन आच्छा बिप्लबी नार्जारि हाय ब्रादार आंहा दासो अके थेंक इउ स' माच लाइभआव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थेंक इउ आंनि कमेन्ट फरायनाया लेट जालांबाय दे बेनि थाखाय आंनि निमाहा बिनाय थायो दादा आंनि फिसालानि थाखाय आरजआव लाफा आंनि फिसालाया दाखालिनिफ्रायनो गगा मोननाय गुजुनाय जागासिनो अननानै बिना होदो जोबनोसै अके एमबि जोबनोसै अके थेंक इउ जेबो नङा इन्द्रजित बर' आदा प्लिज आंनि हासबेन्डनि थाखाय आरज खालामना होबावदो जाहाथे इसोरखौ गिग्रा मोजां साननो हाग्रा हिन्जाव गथ'फोरखौ अननो रोंग्रा जायो अके थेंक इउ जागोन इन्द्रजित हेमन्त केमाराक आमेन अके आमेन थेंक इउ स' माच लाइभआव फैनायनि थाखाय एम बर' हाय आदा आंनि थाखायबो मोनसे आरज आंनि गासै गाज्रि मावनाय पापफोरखौ खेमा होनाय बायदि इसोरा एम बर' अननानै गोसो गाबनानै इसोरनाव आरज खालाम आंबो आरज खालामो मदल ब्रह्म हालेलुया प्रेज द लर्ड थेंक इउ आच्छा प्रिति बसुमता दादा आंनि बेमारनि थाखायबो
प्रे खालामनानै होदो बे बेमारनिफ्राय नर्मेल जानो फैयो हानाय बायदि अके जागोन एम्बर' आमेन आच्छा भुमिका बसुमतारी हेल' आदा आं दासो सम मोन्दों आंनिफ्रायबो मोनसे आर'ज खावलायो आंनि थाखाय आरो आंनि फिसालानि थाखाय जाहाथे फरायनायाव गोसो होनो हायो आरो आंनि फिसालानि थाखायबो अन्थाइनि मुलि जागासिनो अके दं दादा जाहाथे बे मुलिजोंनो हामनाय बायदि अन्नानै बिना होदो अके भुमिका बसुमतारीनि थाखाय जों आर'ज खालामनि ना भुमिका बसुमतारी आरो बिनि फिसालानि थाखाय जों आर'ज खालामनि हालेलुया गोथांखौ सिराफा जानाय बे समाव नोंखौ हामबायदों जि भुमिका बसुमतारी आरो बिनि जि गथ' जोङो नोंनियाव गथायदों प्रभुपा बिसोरखौ नों नाजावदो बिसोरनि सायाव नोंनि अननायखौ दोनदो प्रभुपा जाय समस्या आरो प्रब्लेमनि थाखाय दिनै नोंनि आर'ज गथायबाय प्रभुपा जि अन्थाइनि थाखाय मुलि जागासिनो दं होनदों प्रभुपा बे मुलिनि गेजेरजों बिसोर सोखा जानायखौ मोनगोन जों फोथायदों बिसोरनि आसा बिसोरनि भरसा आरो बिसोरनि जि फोथायनाय नोङो लाखिग्रा इसोर बेनिखायनो जों दिनै नोंनियाव आर'ज गथायदों बे बिथांनि न'खरनि बिथांनि गथ'नि गावनि गासै समस्याफोरखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभुपा नोङो नाजावदो आरो बे गासै समस्याफोरनि समाधानखौ नोङो होदो प्रभुपा नोंनि आत्माजों बिसोरनि जिबनाव नों स्पर्श खालामदो प्रभुपा हामबायदों बे समाव जोंनि आर'ज नोङो खोनासंबाय बे गुसुं आर'ज शास्त्र बासार ख्रीष्ट प्रभु जिसुनि मुङै आमेन गोजोन्थों थेंक इउ आंनि थाखाय आर'ज खालामा दा हाथाइ सानानै लोमजाना अके मनिका दैमारिनि थाखाय जों आर'ज खालामो लोमजाना हराव बारा जाबाय थायो अके हौवाफोर मानसि गैया अके थैजोब्बाय सरि जों आर'ज खालामनि मनिका दैमारिनि थाखाय ना हालेलुया गोथांखौ सिरापा दानि बे समाव हामबाय नों जि मनिका दैमारिफोर बाबा बिथांनि जे हाथाइ सानाय जे सैनांनाय भुगिनांनाय जादों फोरबो गासैखौबो नोङो मिथिगौ फोरबाबा बेनिखायनो बिनि सैनांनायखौ जोंनि आथिं गुदियाव लाबोदों फोरबाबा बेखौनो नाजावदो बिनि आत्मायाव नों स्पर्श खालामनायनि गोथार जिउनि गेजेरजों बोलोजों फोरबाबा बिनि जिउआव नों स्पर्श खालामदो आरो बिनि गासै सानाय सुनायफोरबो जिसु ख्रीष्टनि मुङाव नोङो गोजान खालामदो फोरबाबा नोंनि अननायखौ थाबैनो बियो सिनायनो हागोन नोंनि अननायनि बोरजों बियो थाबैनो सोखा जागोन जों फोथायदों जों नोंनियाव गथायदों प्रभुपा बिनि जिउआव जिउनि देरहानायनि थाखाय मावनो लानाय गासै खामानिफोरखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों बेखौ नाजावदो आरो बेखौ दैदेनदो प्रभुपा हामबायनो बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज शास्त्र बासार ख्रीष्ट प्रभु जिसुनि मुङै आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच गब्दा बसुमतारी थेंक इउ स' माच मनिका बसुमतारी हाय दादा दासो आंहा अके थेंक इउ स' माच फैनायनि थाखाय एम नार्जारी गुड नाइट बादा अके गुड नाइट निर्जारा फंबाय दिनैबो राजेश कुमार आर'रा आरो रबिना आर'रानि थाखाय आर'ज खालामना होबावदो फंबाय मोदोमा एसे बोलो मोन्दों वाकार लानानै थाबायनो हादों इसोरनि महिमाया बिसोरनि जिबनाव खामानि मावगोन थेंक इउ ओके अभी मैं राजेश कुमार अरोड़ा और रबीना अरोड़ा के लिए प्रे करने जा रहा हूँ जिस परिस्थिति से अभी गुजर रहा है ना परमेश्वर में विश्वास रखना है तो फिर यीशु मसीह सबको आशीष देगा और जिस परिस्थिति से अभी गुजर रहा है वो सब प्रॉब्लम सॉल्व होने वाला है विश्वास रखना है अभी मैं राजेश कुमार अरोड़ा और उसके जो वाइफ रबीना अरोड़ा इसके लिए प्रार्थना करना चाह रहा हूँ थैंक यू हालेलुया गोथांखौ सिराफादानि बेसाव गथायदों रबीना अरोड़ा राजेश कुमार अरोड़ा बिथांमोननि जिबनखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभु जाय समस्या जाय प्रब्लेम जाय इस्युआव बिसोर दिनै भुगिनांनानै दं प्रभु जे रबिनाफोर बाबा बे दिनै गोबाव समनिफ्राय बे देहानि सैनांनायजों भुगिनाय दं बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो प्रभु नोङो बिसोरनि जिबनाव थानानै हेफाजाब खालामो
बिसोर दिनै नोंखौ मिथियाखै नोंनि अननायखौ दिनै मिथिदों सिनायदों नोंनि गेदेर महिमानि गेजेरजों बियो नोंनि बासायजानायखौ मोननो हागोन आरो नोंखौ जिउनि बासायगिरि होननानै नाजावनो हागोन जों फोथायदों जों नोंनियाव गथायदों फोरबाबो बिसोरनि आत्मायाव नोङो नोंनि गोथार जिउनि बोलोजों नों स्पर्श खालामदों बिसोरनि आत्माखौ नोङो सौदो फोरबाबा नोंनि गोथार आत्माजों बिसोरनि देहायाव बिसोरनि जिबनाव नोङो स्पर्श खालामदों नोंनि गोथार आगदा आखाइजों बिसोरनि सैनांनाय देहानि अंगफोराव नोङो टाच खालामदों फोरबाबा नोंनि गोथार जिउजों बिसोरनि देहाफोराव नोङो बिलिरदो आरो सोखा जानायखौ होदो फोरबाबा नोंनि आत्माजों बिसोरनि जिबनाव नोङो गेदेर खामानि मावदो फोरबाबा बे समाव जों नोंनियाव गथायदों फोरबाबा हामबायदों जोंनि आरजखौ नों खोनासंबाय आरो बिसोरनि जिउआव नों थाबैनो नोंनि गेदेर टेस्टिमनि नोंनि गेदेर सायख'खौ होनो थांगासिनो दं बिनि थाखाय नोंखौ हामबायदों फोरबाबा हामबायदों जों बेखौ सुंआरज सास्लबासो खृष्टबो जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ सो माच राजेश कुमार आरोरा और रबीना आरोरा थेंक इउ सो माच बिप्लबी नार्जारी आंनि थाखायबो आरज खालामदो ब्रादार आरो आंनि फिसालानि थाखायबो आरज खालामदो मानोना बियो जोबोर रागा खरा बिमा बिफानि खोथा मानिनाया अके आं दा खेबसेनो आरज खालामसिगोन दे बिप्लबी नार्जारी गब्दा बसुमतारी गुड थेंक इउ सो माच प्रतल दैमारि आंनि थाखायबो आरज खालामदो जामुलि गोदान जानानै इसोरा आंनि बेमारखौ सोखायो अके बे समाव जों आरज खालामनि प्रतल दैमारिनि थाखाय जों आरज खालामगोन दै हालेलुया गोथांखौ इसोरा फादान बेसोराव गाहाम बावदों जे आदा प्रतल दैमारि बे दिनै गोबाव समनिफ्राय देहानि सैनांनायजों बे भुगिनांनानै दं फोरबाबा सिखारनो हाया थाबायनो हाया बेनिखायनो बिनि गासै देहा सोलेराव नोंनि आत्माजों नों स्पर्श खालामदों नोंनि गोथार जिउजों नों बिनि देहायाव नों स्पर्श खालामदों फोरबाबा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि सैनांनाय देहानि अंगफोराव नोङो बिलिरदो आरो सोखा जानायखौ होदो फोरबाबा आरो दिनै बे जाय फोथायनाय जे बिश्वास नोंनि सायाव लादों फोरबाबा बेखौ नों जाफुंहोदो फोरबाबा बेनि देहायाव नांगौ जानाय गासैखौबो नोंनि गोथार जिउनि गेजेरजों नों सुफुंदो स्पर्श खालामदो फोरबाबा आरो दा जाय मुलिखौ बियो बाहायदों बे मुलिनि गेजेरजों बियो सोखा जानो हागोन बे मुलिखौ जों नोंनि आथिं मुदायाव गथायदों बेखौ नों नाजावदो आरो बोर होदो फोरबाबा नोंनि गोथार आगदा आखाइजों बे मुलियाव नों दांनानै गेदेर महिमा नुजाहोदो नोंनि गोथार जिउजों नोंनि गोथार आगदा आखाइजों बे दै बे मुलिखौ नोङो बिलिरदो टाच खालामदो फोरबाबा बेजोंनो बियो सोखा जानायखौ मोननो हागोन जों फोथायदों हामबायनाय जों बेखौ सुं आरज सास्लबासो खृष्टखौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ सो माच आच्छा रोमै हेल' आदा आंनि मुङा उर्मिला दिनै आंनि फिसाजो एन्जेल सार्जारिया गिबि सान स्कुल एन्जेल सार्जारिया गिबि सान स्कुलाव थांजेनबाय बेनि थाखाय इसोरनियाव बिना होदो आदा जाहाथे बियो इयुनाव मोजां फरायनानै मोजां फिथाइ मोननो हानाय बायदि आरो आंनि आइनि थाखायबो आरजआव लाफादो बियो न'आव हारसिङै थायो अके जागोन आं आरज खालामगोन दे दा नङा आं दा खेबसेनो आरज खालामसै जोंहा समा एसेल'सै आच्छा पिलट बरगयारि ब्रादार आंनि थाखाय आरज खालामना होदो अन्नानै सिं सानाया दासिमबो मोजां हामाखै फंबाय अन्नानै आरज अके पिलट बरगयारिनि थाखाय जों आरज खालामनो बे समाव जों फोथायो मेगन मिसिब हायोब्ला आखाइजों ओरै सिंखौ दांनानै ला आं बे समाव खावलायदों पिलट बरगयारि आखाइखौ आं सिङाव दांनानै लानो खावलायदों बे समाव अनलाइन दङब्ला अन्नानैहाय बे समाव खावलायनाय थाबाय पिलट बरगयारि हालेलुया गोथांखौ इसोरा फादान बे समाव हामबाय बावदों फोरबाफा जे पिलट बरगयारि फोरबाफा बे दिनै सिं सानायजों भुगिनांदों बेनि आत्मा बेनि जिबन बेनि देहा गासैखौबो जों नोंनि आथिं मुदायाव गथायदों फोरबा बेखौ नों नाजावदो फोरबाफा बेनि सैनांनाय देहानि अंगफोराव नोंनि गोथार आगदा आखाइखौ नों बिलिरदो फोरबाफा नोंनि गोथार आत्माजों बेनि देहाफोरखौ नों सुफुंदो बेनि देहाफोराव नोंनि गोथार जिउनि लोगो लानायखौ नों थानो होदो फोरबाफा नोंनियाव जि आसा लादों जि बरसा लानानै दिनै आरज खावलायबाय गासैबो सोखा जागोन जों फोथायदों फोरबाफा नोंनि गोथार जिउजों बिनि देहायाव नों स्पर्श खालामदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि जिबनखौ बिनि देहाखौ नों टाच खालामदो फोरबाफा गासै सैनांनाय भुगिनांनाय फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव दानो गोजान खालामदो फोरबाफा
हामबायनो बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज सास्लाबा सारा खृष्ट प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ सो माच जमन बर' बहुत गोबावनि उनाव फैदों लाबाय आदा अके थेंक इउ सो माच बरायनाय थाबाय अनसाय बसुमतारी अफिसियेल अके आदा आंनि मामिनि थाखाय आर'ज खालाम आथिं बायना दं आरो आंनि बाइबेल कलेज फरायनायनि थाखाय अके जागोन आं दा खेबसेनो आर'ज खालामसिगोन दे जमन बर' हालेलुया अके बि ब्रह्म बिनानै बिमला ब्रह्मनि थाखायबो आर'ज खालामनानै होदो आगै गोबाव सम जाबाय बेमाराव गोग्लैना दं अके बिमला ब्रह्मना हालेलुया गोथां खुस्रा बादानबो सौनोखौ हामबायनो जि बिमला ब्रह्म दिनै गोबाव समनिफ्राय बे बेमाराव गोग्लैनानै दं फोरबाबा जों मिथिया दिनै मा बेमाराव बियो गोग्लैनानै दं नाथाय नों आफाया मिथिगौखाय जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों जों नोंनि आथिं गुदियाव लानानै फैदों फोरबाबा बिनि देहाखौ नोंनि गोथार आत्माजों स्पर्श खालामदों नोंनि गोथार आगदाखौ जोंनि गासै सैनांनाय देहानि अंगफोरावनो बिलिदो आरो सोखा जानायखौ होदों फोरबाबा बियो थाबैनो सोखा जानायखौ मोनगोन फोरबाबा नोंनि गोथार आत्माजों बिसोरनि जिबनफोरखौ नों खोथा बुंदों फोरबाबा बिसोरनि आत्मायाव नोंनि गेदेर महिमा दिन्थिदो फोरबाबा बिसोरनि जि फोथायनाय जि आसा आरो जि बरसा गासैखौबो थानानै हेफाजाब खालामदो आरो नों सुफुंदो फोरबाबा हामबायनो बे समाव जोंनि आर'जखौ नों खोनासंबाय आरो जोंनि जिउआव नोंनि फिननायखौ होबाय हामबायनो जों गुसुं आर'ज सास्राबा सारा खृष्ट प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ सो माच कृष्ण नार्जारी इसोरा बाख्नाय जाथों फंबाय नोंनि लाइफआव लोगो लानो सानबाबो लोगो लानो खाबुखौनो मोना जागासिनो फंबाय अके जेबो नङा थेंक इउ सो माच दिनै लोगो मोनबाय दिनै लोगो लानायनि थाखाय थेंक इउ सो माच गोजोननाय थाबाय थेंक इउ दिपि नार्जारी हामबायसै दादा आंनि थाखाय अरायबो आर'ज बिनानै होनायनि थाखाय थेंक इउ दादा अके मस्ट वेलकाम थेंक इउ मावफुं नार्जारी 6 एप्रिलाव आसाम पुलिसनि अके रिटेन एग्जाम दं आं अननानै आर'ज खालामखांबाय अनसु नार्जारी हाय ब्रादार आंनि गुजुनाय फिसानि गुजुनाय गगा मोननायनि थाखाय आर'जआव लाफादो आरो आंहा हासबेन्डआबो गोजानावसो दं न'आव फैनो नागिरबाबो फाइनान्सियेल प्रब्लेमनि थाखायनो फैनो हाया अननानै आर'ज खालामनो खावलायदों आरो थेंक इउ जागोन अनसु नार्जारी कृष्णा नार्जारी नोंखौ हामबाय होनो थाखाय खाबुखौनो मोनाखै दिनैसो लोगो मोनबाय फिसालाया गोब्राब लोमजानानैबाबो एग्जाम लिरनायाव नोंनि आर'ज खालामना होनायाव मोजां रिजाल्ट उथ्रिसारनो हाबाय फंबाय हामबायसै अके थेंक इउ सो माच गासैनिबो थाखाय इसोरा बाख्नाय जाथों इसोरनि महिमा जाथों थेंक इउ सो माच फैबावदों कमेन्ट सुदेम नार्जारी बाबु आंनि न'खरनि थाखाय बिना होदो आंनि फिसालानि थाखायबो पेट्रिक बसुमतारी आरो फिसाजोनि थाखायबो अके जागोन आं आर'ज खालामगोन दा खेबसेनो दै अननानै आंनि लाइफनि समा जोबनानै फैनायनि सम जाबाय बेनि थाखाय आं कमेन्टखौ फरायनानै खेबसेनो आर'ज खालामसिगोन अननानै बे समाव खावलायखाबाय रोमै अके गोजोन्थों आदा अके थेंक इउ सो माच गोजोन्थों नोंनि थाखायबो आदसा कृष्णा नार्जारी आरो आंनि फंसे खावलायनाय फंबाय आङो आंनि न'खरनि थाखाय आर'ज खालामनो थाखाय खावलायो फंबाय दासान्दि बहुद प्रब्लेमाव गोग्लैना दं फंबाय बेनि थाखाय आर'ज खालाम फंबाय जाहाथे आंनि न'खरनि जेंना जेंथाया सुस्रांजानाय बायदि अके जागोन बेबि मुसाहारि थेंक इउ दादा अरायबो आर'ज खालामना होनायनि थाखाय गड ब्लेस इउ ब्रादार अके थेंक इउ सो माच बेबि मुसाहारि थेंक इउ गोजोन मोनाबिलि फंबाय आंनि न'खरनि थाखायबो आर'ज बिना होदो आरो फिसाजोआ गुजुगासिनो दङ बेनि थाखायबो बिसना होदो फंबाय अके जागोन नार्जारी फिलद बरगयारी थेंक इउ ब्रादार आर'ज खालामना होनायनि थाखाय अके इसोरा नोंजों अरायबो थाफ्लायथोंसै आमेन थेंक इउ सो माच आमेन सनिया बसुमतारी गोजोन मोनाबिलि आदा अके नोंनिसिमबो गोजोन मोनाबिलि थेंक इउ सो माच रिनन जारौ नार्जारी अके ब्रादार आंनि थाखाय बिना हो आंहा गेसनि प्रब्लेम जाबाय थायो मुलि जाबाबो हामा अके जागोन आर'जआव लाफागोन आदसा जौमोन बर' समखौनो मोनथाराखैमोन आदा आं मिथिखायो आदा आं मालायनि गलाम नालाय अके
गलाम नङा इसोरनिसो गलाम जानो हानांगौ जों आरोना जेबो नङा थेंक इउ स' माच अनसुमै बसुमतारी अके अन्नानै आंनि न'खरनि थाखायबो लाफाब्ला दा अके जागोन थेंक इउ स' माच लास्ट सोरबा दङब्ला दसे समाव हगारबावबाय कमेन्ट सोरबा आर'जनि खावलायनाय दंबा हरदो बेनि उनाव जों खेबसेनो आर'ज खालामनानै दिनैनि लाइभखौ फोजोबगोन आं खावलायबाय अन्नानै हायोब्ला बे भिडिअखौ शेयार खालामनानै होदो आरो उननि लाइभ समावहाय नोंथांमोना आंजों बयबो बाहागो लानो हागोन आं जेब्ला लाइभ फैगोन अब्ला नोंथांमोना आं रिल्सनि गेजेरजों मिथिहोखागोन बेनि थाखाय आं खावलायखानाय थाबाय बयबो बाहागो ला आरो हानायमानि शेयार खालाम जाहाथे बेबायदि हाबाफारियाव बयबो बाहागो लानानै इसोरनि अननाय आशीर्बाद आरो महिमाखौ मोननो हानाय बायदि थेंक इउ स' माच आंखौबो लाफादो आदा आर'जआव एक्सिडेन्ट जानानै आथिं बायनाया मोजां जायाखै दाबो अके जागोन जौमोन बर' थेंक इउ स' माच जागोन अब्ला बे समाव जों आर'ज खालामसै जोबनायनि बेनि उनाव जों फोजोबसिन दै बयनिबो थाखाय जों आर'ज खालामसिगोन जायफोरनाखि बेरामनि थाखाय हरबाय गथ'फोरनि फरायनायनि थाखाय हरबाय खामानि मावनायनि जुनै हरबाय बयनिबो थाखाय जों आर'ज खालामगोन आरो दिनैनि हाबाफारिखौ जों बेयावनो फोजोबगोन आरो दै जों आर'ज खालामनि हालेलुया गोथां उनखौ सिरापादान बे सनखौ हामबायनो जोंनि गासै हाबाफारियाव थानानै हेफाजाब खालामबाय आरो जोंखौ दैदेनबाय नोंनि अननाय आशीर्बाद आरो बोरखौ जोंनो होबाय फोरबापा बिनि थाखाय जों नोंखौ हामबायनो फोरबापा दान बे समाव गथायदों फोरबापा जायफोर बेक्तिफोरा दिनै गावनि जिबननि थांनानै थानायखौ लानानै जिंगासिदों फोरबापा जिउआव गोबां दुखु सैनांनायजों भुगिनांनाय दं फोरबापा बिसोरनि जिबनखौ बिसोरनि देहाखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों बिसोरनि थांनानै थानायनि जे राहा लामा नोङो बिसोरनि दिन्थिनानै होदो फोरबापा दिनै गोबां गावनि बिसायफोरनि थाखाय गावनि बिसिफोरनि थाखाय आर'ज खालामदों गोबां गोजान जायगायाव दिनै बिसोर रां खामायनो थांदों फोरबापा न'खरनि गथ' गथायखौ फिनो थाखाय गावनि बिसि फिसायखौ फिनो थाखाय बिसोरनि जिबनावबो नोंनि अननायखौ नों थानो होदो फोरबापा नों बिसोरखौ नाजावदो फोरबापा दानो बे समाव गथायदों फोरबापा जायफोर बेक्तिफोरा दिनै गाव गावनि गथ'फोरनि फरायनायनि जुनै आर'ज खावलायबाय जायफ्रा कमेन्ट खालामबाय मेसेज खालामबाय साफ्रोमनिबो जिबनाव नोंनि अननायखौ आशीर्बादखौ थानो होदो फोरबापा मोजां फरायनो हानाय गोहोफोरखौ बे गथ'फोरनो होदो गोसोआव लानानै लिरनो हानाय गोहोफोरखौ सक्तिफोरखौ नों बिसोरनि सायाव होदो फोरबापा हामबायनो बे समावहाय जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय फोरबापा दानि बे समाव गथायबोदों फोरबापा जायफोर बेक्तिफोरा बे भिडिअखौ नायबाय आरो जायफोरनाखि गोबां सानाय सुनाय समस्याफोरजों भुगिनांनानै दं गासैखौबो नोङो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव नों गैया खालामदो फोरबापा गोजान खालामदो फोरबापा दानो बे समाव गथायदों फोरबापा जायफोरा दिनै गाव गावनि सानाय सुनाय भुगिनांनानै दं फोरबा बिसोर जायफोरा आर'ज खालाम नोंनि आत्माजों बिसोरखौ नों स्पर्श नोंनि गोथार जिउनि गेजेरजों बिसोरनि सैनांनाय देहानि अंगफोराव नों स्पर्श खालामदो फोरबापा नोंनि गोथार आत्माजों बिसोरनि जिबनाव नोङो लुफावनानै होदो आरो सोखा जानायखौ होदो फोरबापा दानो बे समाव गथायदों जायफोरनाखि इन्टारभिउ होनो थांगासिनो दं इन्टारभिउ होदों फोरबा साफ्रोमनिबो जिबनाव थानानै हेफाजाब खालामदो नों बिसोरखौ नायदो आरो बेंनानै लादो फोरबापा हामबायनो बे समाव जोंनि आर'ज खोनासंबाय आरो जोंनो फिननायखौ होनायनि थाखाय फोरबापा आरो जायफोरनाखि जेरैबायदि आर'ज खावलायबाय कमेन्टनि गेजेरजों मेसेजनि गेजेरजों फोरबापा साफ्रोमनिबो जिबनाव नोंनि जोबनोगैयै आशीर्बाद आरो अननायखौ नों थानो होदो जायनो जेरैबायदि फोरबापा बोर नागिरदों बेखौ नों होफ्लायदो हामबायनो बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज सासल'बासाया ख्रिस्ट'फोर जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों तेरेसा बर' आंनि न'खरनि थाखाय बे लाफा अके जागोन आं आंनि पार्सनेल आर'जआव आं गोसोखांसिगोन आरो नै 26 इयार्सआव हाबबावबाय दा टुडे लास्ट डे 25 इयार्स आंनि अके दिनै 26 इयार्स जाना हेपि बार्थडे आं हरबाय जौमोन बर'नि थाखाय थेंक इउ अब्ला बे समाव मोनसे आङो आंनि भिउवार्स आंनि गस्पेल मेसेन्जार्सनि फल'वार्सफोरखौ आं बे समाव खावलायनो लुबैदों आंना फेसबुक पेजआ 10K जासिगोन जेब्ला आं 10K जायो अब्ला आं मोनसे कुइज आं लानानै फैगोन बेनि गेजेराव आङो सेलेक्ट खालामगोन बेनि उनाव आं सानै बान्था मोनगिरिफोरखौ आं सायख'गोन आरो बिथांमोना मोनसे गिफ्ट हरगोन आरोना बेनिखाय आं खावलायदों नोंथांमोना जेन आंनि बे कुइजआवहाय बाहागो लागोन इसोरनि महिमानि थाखाय आं बेखौ खावलायखाबाय जेब्ला 10K आङो फिलआप जागोन बिनि उनाव नोंथांमोना डिक्लेयार खालामगोन नोंथांमोना बे गेमखौ गेलेनो हागोन आरो
बिकास बसुमतारी ब्रादार आंनि थाखायबो आर'ज खालामनानै होदो आं स्किन एलार्जिजों गोबां खस्थ'आव दं अके आंनि पार्सनेल आर'जआव आं खालामसिगोन दा आंनि दिनैनि लाइफखौ आं बेखिनियाव फोजोबनो सानबाय आरोना आसा खालामदों नोंथांमोना माबायदि मोन्दों अननानै गुसुं सम आं हगारबाय कमेन्ट खालामनानै फोरमायोब्ला गोजोननाय मोनगोन आरोना बे आंनि लाइफआव थानानै माबायदि मोन्दों नोंथांमोना आरो बे प्रग्रामखौ माबायदि आवगायलांबाय थानांगौ आं दा सप्तायाव खननै फैबाय थादों मालाबा बुधबार मालाबा नङाबा हायाब्ला आं बृहस्पतिबार फैयो आं मैयानो फैनांगौमोन नाथाय आङो फैनो हायिलाय दिनै बृहस्पतिबाराव फैबाय बिनि थाखाय नोंथांमोननिब्ला माबायदियाव फैनांगौ मा टाइमाव एसे कमेन्ट खालामदो आदसा सामोना जे गोजोननाय थाबाय आदा बिदिनो आर'ज खालामना होबाय थानायनि थाखाय अके थेंक इउ थेंक्स एन्ड बाय गुड नाइट अके बे समाव जोङो जों मेथाइ गुसुं खोनासंबावनोसै आरोना जोबनायनि सिगां आदसा निर्जना दैमारि लास्ट कमेन्ट फरायनोसै मेथाइ जोबबाथाय आङो क्लस खालामसिगोन आरो दै जिसुनि हेफाजाब फंबायनिसिम आरो बे लाइभआव बाहागो लाग्रा साफ्रोमनिसिम गोजोनथोंसै गुड नाइट बाय अके बाय गुड नाइट कृष्ण नार्जारि हामबायसै फंबाय आमेन अके आमेन थेंक इउ स' माच अब्ला जों मेथाइ खोनासंनि बिनि उनाव जों फोजोबनोसै आरो बिराद मोजां मोनो आं मेथाइखौ आदसा रिनन जारौ नार्जारि थेंक इउ ब्रादार बिना होनायनि थाखाय हाजारसे साबायखर बावहरनाय थाबाय अके थेंक इउ स' माच रंजालि हायनारि गुड नाइट आदा गुड नाइट थेंक इउ स' माच तेरेसा जोबोद मोजां मोनो ब्रादार अके थेंक इउ स' माच सामुएल नार्जारि आं नोंनि लाइफखौ नायना गावखौनो गोबां सोलायनाय बायदि मोन्दों आदा बाहागो लाबाय थानो नाजादों अके थेंक इउ स' माच आंबो बरायनाय थाबाय जिलिता बसुमतारी हामबायसै आमाय आमेन अके आमेन थेंक इउ स' माच मामाय थेंक इउ स' माच लाइफखौ दिनै दोनथ'नाङा खोमा दा अके समा जाबाय अब्लाबो आं एसे लेट जानायखाय आं एसे लेट फैबाय बे मेथाइ जोबनायनि उनाव जोङो फोजोबसिगोन बिराद मोजां मेथाइ खोनासंदो बेनि उनाव जों फोजोबसै आदसा अनसुमै बसुमतारी गोजोननाय थाबाय आंनि न'खरनि थाखाय आर'ज खालामनानै होनायनि थाखाय ब्रादार अके थेंक इउ स' माच बिब्रह्म गोजोननाय बावहरबाय आगै नोंनिसिमबो जोबोद गोजोननाय मोन्दों नोंनि लाइफआव बाहागो लानो हानानै अके थेंक इउ स' माच मोननानै थेंक इउ स' माच रोमैबुर आदसा नोंनि आर'जआव थानानै गोसोखौ थाजिम मोनो आदा अके हामबायसै आदा इसोरा बाख्नाय जाथों गड ब्लेस इउ आदा अके थेंक इउ स' माच अब्ला जों मेथाइखौ फोजोबनानै दिनैनि लाइफखौ फोजोबनि आरोना थेंक इउ स' माच आंनि लाइफआव बाहागो लानो थाखाय बे मेथाइ जोबबाथाय जोंनि लाइफआव जोबसिगोन आरो उननि समाव लोगो मोनबावगोन आं मिजिं थिदों नोंथांमोना बाहागो लागोन बेनिखायनो आं खावलायो हानायमानि नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन आरोना मेथाइ खोनासंग्रोनिया मोजां मेथाइ ना हरबायदि खोमसि आसा खालामदों इसोरा नोंथांमोननि न'खराव जिबनाव जेब्लाबो अननायजों खामानि मावबाय थागोन होननानै
दावहा जाबोबा धोरोमजों धोरोमबो दावहा नांबा हामबायसै आदा आमेन अके आमेन थेंक इउ सो माच सोमावसा समप्रमाय थेंक इउ आंनि लाइफआव बाहागो लानायनि थाखाय गोजोननाय थाबाय इसोरा बोर होथोंसै नोंखौबो दे थेंक इउ सो माच सोरबाफोर माबा मोनसे सोंनो बा मिथिनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन माबा मोनसे हानायमानि हेफाजाब नांगौ नङा होमबा माबेबा मोनसे मिथिनो रोङाखै माबेबा मोनसे फोरमायनो लुबैदों नोंथांमोना बे समाव कमेन्ट खालामनो हागोन आरोना आं हानायमानि सेस्था खालामगोन नोंथांमोनखौ मिथिहोनो बुजिहोनो थाखाय फामि दैमारि अके सार आं दा मेट्रिक एग्जाम होदों आं फिसाला जानो हागौ आरोना इसोरा बोर होगोन इसोरनि जों फोथायोब्ला इसोरा मावनो हायै खामानि जेबो गैया होनना बुंदोंना जोंनि जिबनाव बे गेदेर खामानि माने बे पर्जासिम सफैनाय गासैबो इसोरनि इच्छा बायदि आरो नङा मा जों दिनै मानसिया मावनो होनब्लानो मावनो हाया जेराव इसोरनि आशीर्बाद गैयाब्ला इसोरनि बोर गैयाब्ला जों जिमान जुजिब्लाबो जों हानाय नङा जोंनि जेनगोन जों फेलार जागोन आरो नाथाय जेब्ला नोंजों इसोरा थाबाय नोंनि मावनो लानाय खामानियाव इसोरा जेब्ला बोर होबाय बेखौ रावबो होबथानो हानाय नङा रावबो जोंनि साननायावनो जोंनि मावनायाव गासैबो साक्सेस जागोन आरो बेनिखायनो जों इसोरा गथायनांगौ जोंनि मावनो लानाय गासै खामानिखौ मावनो थांनाय गासै थांखिफोरखौ जों इसोरनो मिथिहोनांगौ आरो बे जोंनि थांखि लानाया मावनो लानाय खामानिया जुदि इसोरनि हामजानाय बायदि खामानिब्ला बियो जिउआव नोंखौहाय देरहासार लाबोगोन आरो बियो गोजोननाय लाबोगोन आरोना दिनै गोबां मानसिनि साननायफोरा दिनै जाफुङा मानो जाफुङा आंनि साननायखौ आं दिनै इसोरनो मिथिहोग्रोआ जोङो उल्था खालामो माबायदि उल्था खालामो आङो साख्रि मोनग्रोथों आङो अब्लाना गिर्जायाव थांगोन आङो पास जाग्रोथोंसै आङो अब्लाना गिर्जायाव थांगोन आं दान होगोन अब्लासो आं बेखौ पास खालामनो हाबासो आं बेखौ मावखांनानै मोजां फिथाइ मोनबासो आं इसोरनो दान होगोन होनना साननानै लायो जोंना उल्थाना इसोरखौ जों सिगाङाव दोननांगौ बेनि उनावसो जोंनि खामानि जेरैहाय मा आं मोनसे थांखि लादों आंनि बे थांखिखौ आं इसोरनो गथायग्रो बेनि उनावसो आं थांखिनि खामानिखौ मावनांगौ नाथाय जोंनिया मा जायो आङो एबारनि उनावसो आं बे जोबखांबासो गिर्जायाव थांगोन नाथाय जोंना मा जानांगौ आं गिर्जायाव थांग्रोनि इसोरखौ बाख्नायग्रोनि इसोरनियाव आं बिनि अब्लासो आंनि थांखिखौ जाफुंहोगोन नाथाय जोंनिया उल्था मा थांखिया जाफुंग्रोथोंसै आं इसोरनो अब्ला दान होसिगोन दान होनानै नाय नोंनि थांखिखौ नों जाफुंहोनो हायोना इसोरनियाव नों आनजाद नाय बेबायदि आरोना मेथाइ जोबसिगोन अब्ला जों फोजोबसिगोन गोबां सुबुङा दाबो मानो सिरि मोना गोबां सुबुङा उन्दुलांबाय गोदो गोदो सैताननि बुरखायनाया उन्दुलांबाय गोदो गोदो सैताननि हरबादि खोमसि अब्ला हामबायसै ना मेरिना दैमारि अके ब्रादार आंनि थाखाय सानायनि थाखाय आर'ज खालामगोन आरो न'खरनि थाखायबो लाफागोन अके थेंक इउ आंनि पार्सनेल आर'जआव आङो लाफासिगोन आंनि प्रग्रामखौ आं बेखिनियाव फोजोबथ'बाय अननानै निमाहा बिनाय थाबाय उननि समावहाय बाहागो लानो हासिगोन आं बेखौ खावलायबाय अब्ला जोबनायाव आंनि गोसो गोरबै सिंनिफ्राय फोरबोनि मुङाव नोंथांमोन साफ्रोमबो बाहागो लानायखौ आङो अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनाय जासिबाय इसोरा जों साफ्रोमखौबो मोजाङै दैदेनथोंसै बे हरसेमानिखौ जों साफ्रोमखौ मोजाङै दैदेनगोन गाबोननि गोदान सानखौ मोननायजों लोगोसे इसोरखौ जों बाख्नायनो हागोन जों फोथायबाय हामबायनायजों आंनि गुसुं दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोनथोंसै आमेन गुड नाइटसै बाय बाय थेंक इउ